सरकारनिफ्राय गनायथि मोननाय नायल' जाल' मोनसेल' बराद थिनाय गेलेनाय अदालगुरियाव जानो थांगासिनो दङ। सिजौ फाउन्डेसन आरो सेरेगा फाउन्डेसनजों थांनाय 2024 मायथाइनि 28 आगस्टआव बेखेवजानाय खाफाल आनजाद नायनाय गेलेनो गोनाङा गेजेराव 10 सानल' थारसै। अदेबानि बे बराद थिनाय गेलेनाया फैगौ 25 जानुवारियाव जानो थांगासिनो दङ। जेसेनो गेलेनायनि अक्ट'आ खाथिनिफ्राय खाथि सफैदों एसेनो टिकेट लाग्राफोरनि होंगो दोंगोआ बारासिन जादों। मख'नो गोनांदि गंनै फाउन्डेसननि फरायसालि लुफुंनाय आरो अदालगुरिनि रायजो राजाफोरनि थाखाय गंसे भेन्टिलेटेड एम्बुलेन्स आरो गंसे सर्गरथ बायदि बिथिंखौ नोजोर बोनानै बे गेलेनायखौ खालामनाय जादों। मागो दमासिनि रंजानायजों लोगोसे 2025 मायथाइनि बोसोर गोदाननि मुङाव गावनि खाफालखौ आनजाद नायनानै नोंथाङाबो टिकेटखौ लानानै मदद खालामदो। टिकेटखौ लानो थाखाय 8822945382 एबा 9401608389 एबा 6003020927 मबाइल नम्बराव थाबैनो कल खालामहरदो। नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा? गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया। मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायां। मायांखौ साधु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो। बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजा। बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन। बिसि फिसायनि गेजेराव जेंना, गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय, जुलिनि जेंना, साख्रि मोननो हायै, हा-हु, धोन सम्पथिनि जेंना बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ। रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन।